नै लेस लागासिनो दख'नाफोराव लागायनो आरो बयनिबो एफर्डेबल प्राइसआव ब्राइडफोरनि थाखाय दख'ना बानायनो थाखाय लांनो नागिरदों बेखौ दख'नायाव लागायनो बयनिबो एफर्डेबल प्राइसआवनो सिलायना हरगोन आं सोरबाफोर माने मेहेन्दी सेरिमनिफोरावबो गाननो हागोन आरो हाबाबाबो गाननो हागोन आरो बेखौ लागायसिनो लेस वगैरा बेवहाय बेखौबो लाबाय रेडफोरखौ रानि पिंक बेनिफ्राय नै बेवहायबो लादों सुगासिनो आरो ओमफ्राय नेगासिनो आं खिथाना होगासिनो नै हेल्प होग्राया जोंहा दाम खमनिसो गानो आं ससमाखौबो सानग्लासखौबो फैसा गैया नालाय बेखौनो गानथ'दो बिगोमाया बेयो मानसिफोर जानानै थाबाय थायो